मा जाथाय जादों दे? सिगाङावनो आं नोंसिनि आर'नाइ रादाबखौ आं गिबियाव बरायनानै लानाय जाबाय, खुलुमबाय। आंनि फंबाय असे अरुणाचलाव मा होनो महाराष्ट्रआव थांनो होननानै थांदोंमोन आंनि फंबाया। बिसोर साथाम लोगो दंमोन आरो। लांग्रा मानसिया जोंनि न'खरनि जायो। बियो जाबाय नेरसोन बसुमतारी। बियो महाराष्ट्रआव लांनो होननानै लांदोंमोन। दाना 8 थारिखआव लांदोंमोन, नैबे थांनाय 8 थारिखआव। बेयाव लांनानै दाना बङाइगाव, निउ बङाइआव आंनो दोनलांदों गारिजों। बिनिफ्राय दाना निउ बङाइआव मा होनो मा साननानै मा जाखो, माबायाव महाराष्ट्रआव थाङालासिनो रङिया फारसे बिसोर थांबाय। रङिया फारसे थांनानै दाना बियो लांग्रा मानसिया रङियायाव खारखुमाबाय। नैबे साथाम मानसिया आलाय सिलाय जानायखौ नुनानै सासे मानसिया फैनानै अरुणाचल फारसे खुरखाना लांबाय आरो। दाना 10 थारिखआव अरुणाचलाव गावसिनि खामानि मावग्रा जायगायाव सहैबाय। सहैनानै मा होनो बेलासिनि बिदिनो 5ता 4ता बिदि समाव सहैनानै जायै लोङै केम्पआव उन्दुबाय। उन्दुनानै मा होनो 9तासो टाइमाव, मोनानि 9तासो टाइमाव आंनि फंबाया पिसाब खालामनो होननानै ओंखारदोंमोन। बिनिफ्रायनो ओंखारनायनिफ्रायनो गैया आरो दासिमबो गैया। बे जानाय जाथायखौ नोंसिनि न'सिम सोर खोन्थाहरो? बे लांग्रा मानसियानो खिन्थाहरदोंमोन। मा होननानै खोन्थाहरदों गिबियाव? गिबियाव मानसिया खारबाय बायह्रायाव ओंखारनानै, बेबायदि होननानै बुंदों। गावसोर नागिरदोंना नागिराखै? ओरैनो मोनानि नालाय ससे नागिरबाय जादों, बेल' आरो। बेनिफ्राय लांग्राखौथ' आंथ' सिनाया, ओरैनो नामखौ मिथियो, सोरां बसुमतारी होननानै। मा जिल्लानि? सनितपुर जिल्लानि होननानै। नोंनि फंबायनि नामालाय? आंनि फंबायनि नामा गामियाव बेलेसर होनो आरो डकुमेन्टसआव बारहुंखा होनो। बेसेसो बैसोनि जागोन? बे बैसोआ, बिनि बैसोआ बिदिनो 24-25 बिसिबांनि आरो। अरुणाचलनि बबे जायगायाव थांदोंमोन? अरुणाचलनि मा होनो जिर' मा होनोमोनलाय? दापुरिजा होननाय जायगायाव थांदों होननानै खिन्थाहरदों। अरुणाचलनि दापुरिजा होननानै। न'निफ्राय सोर लांजेनामोन? न'निफ्राय लांजेननाया फार्स्टआवनो जोंनि एसे न'खरनिनो जायो, बेयो नेरसोन बसुमतारीया फार्स्ट लांजेनदोंमोन। बे मानसिया खारबाय नामा दा? मानसिया खारदोंना खाराखै जायखिजाया सम सम हमो फनखौ, सम सम हमा, बेबायदि। माबायदि रायज्लायहरो नोंसोरजों? जेबो गिनांगौ गैया, गिनाङा ना होननानै बेबायदि बुङो आरो। सानबेसे जाखो फंबाया गोमानाया? गोमानायाथ' 10 थारिखआवसो गोमादों होनदों गासिबो लोगोफ्रा। 10 थारिखनि बे मा होनो मोनाबिलि 9ता बाजि समाव। पुलिस स्टेसन एफआइआरफोर होदोंना होआखै? होनो होननानै जों दहाय थांदोंमोन, ओमफ्राय असिफोरखौ लोगो मोनाखै सार, बेबायदि। दा जुदि नोंनि फंबायखौ बै जायगायाव सोरबाफोर नुयोब्ला नोंसिनिसिम खोन्थाहरनो थाखाय मा खालामो? जोङो बेखौनो मोजां लुगैयोदि जिखिनि जाया, जिखु जाया, जायखिजाया मानसिफ्रा लोगो मोनोबानो जोंनो खबर हरथों होननानै। लायनायनि बेब'स्थाखौ? लायनायनि बेब'स्थाखौ जोंबो लागोन। आरो दिनैनो लाखादोंमोन जोङो, ओमफ्राय दाना असिनि जोङो मा होनो रिपर्ट मोनैनि थाखायसो जों थांनाय जायाखै। थांनो होननानै जों बेग थेग बहनखाबायमोन। नोंनि फंबाया हाबा जाबाय ना? जाबाय, आंनि फंबाया हाबा जाबाय। 2 गथ' दं, सासे नै बेनो आंनि बिमायं, बे देरसिन फिसाजो, बे माबानि दा गोमानायनि। आरो फिसाला दंबावो दुइसिन।